जासिगोन आच्चा मानगोनां जोंनि जार्नालिस्ट लोगोफोर दिनैहाय जोङो इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारेलनिफ्राय जोंनि हेंथा हान्जाफोरनि माखासे बानबुंथिफोरनि सायाव माखासे बाथ्राफोर बुंनो नागिरदों आरो बेनिखायनो जोंनि बिटिआर गभर्नमेन्टनि मानगोनां इएम रनजित बसुमतारी बिथां लोगोसे बिथाङा जोंनि इउपिपिएल हान्जानि सासे माने स्पक्स पार्सनबो बिथांखौहाय जोंनि हान्जानि जानानै बेफोर बाथ्राफोरखौ बुंनो थाखाय आं खावलायनाय जाबाय। दिनैनि बे बेलासि बुब्लियाव जोंनि साफ्रोमबो मिडिया लोगोखौ आं इउपिपिएल दोलोनि जानानै हामबाय होनदों। नोंथांमोना बे समाव नोंथांमोननि भेलुएबल समखौ नेवसिगारनानैबाबो जोंजों बाहागो लाफाफैनायनि थाखाय दिनै जों इउपिपिएल दोलोनि जानानै मोनसे बाथ्राखौ रोखा खालामनो नागिरदों। मैया 10 फेब्रुवारि बे 10 फेब्रुवारिया बिटिसि एकर्डनि मोनसे एकर्ड डे आरो बे एकर्ड डेखौ जोङो 20 खेब एकर्ड डे होननानै मिथिनानै मोनो। जोंनि सरकारा जोनोम गायसन जानायनि उनाव बा जोंनि सरकारा फैनायनि उनाव मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव मैयानि सानखौ जोंनि बिपिएफ दोलोनि आफादगिरि बिथां हाग्रामा महिलारिया थोंजोङै मोनसे बाथ्राखौ बिथाङा दुखु फोरमायदों जे प्रमद बर' बिथाङा सरकारि भाबे जोंनि बे जारिमिनारि सानखौ फालिनांगौमोन होननानै आरो बेखौ फालिनो थाखाय बिथाङा सोंखारिदों आरो ओरैबायदि सोंखारिदों दे जोंनि बेखौ फालिनो थाखाय बिथाङा बिटिआर सुक्तिनि गेजेरजों बर' हारिखौ फोजोबस्रांनायनि मोनसे लामा होननानै बुंनो नागिरदों। दानिया बाथ्राया जादों आं बिथांखौ मोनसे चेलेन्जसो खालामनो नागिरदों। बिथाङा आंनि सोंनायनि फिननायखौ होग्रोथों। 1993 मायथाइनि 20 फेब्रुवारि बे जादों बिएसि एकर्डनि एकर्ड डे। दानिया बै बिएसि एकर्ड डेखौ नोंथाङा मा जाहोनाव बिपिएफ हान्जाखौ दानानै बिटिसि सुक्ति खालामखांनायनि उनाव सरकार दाखांनानै मानो बिएसि एकर्डखौ फालिनाय जादिया आरो बै समाव जाय बिएसि एकर्डखौ खालामनाय 20 फेब्रुवारि 1993 मायथाइनि एकर्ड सानखौ दैदेनग्रा मानाव गेदेर सानसुमा खुंगुर बिसमुथियारि बे बिसमुथियारिया बिपिएफनि सासे गेदेर लिडारमोन आरो बेफोरबायदि बिएसि एकर्ड खालामग्रा सासे दैदेनगिरिनि फाफ्लियाव गाखोनानै हाग्रामा महिलारि बिथाङा बिटिसि सुक्तिखौ खालामदों। बिटिसि सुक्ति खालामखांनायनि उनाव स्वयं सानसुमा खुंगुर बिसमुथियारिया थासेयावबो थांनाय 17 बोसोर बिथांनि जा राजत्वकाल बिटिसिनि खुंथायनि सम बे बिटिसिनि खुंथायनि समाव बिएसि एकर्डखौ मानो फालिनाय जादिया बिनि फिननायखौ बिथाङा जोंनो होग्रोथों। गुबुन फारसे दुखुनांथाव बाथ्राया जादों जों बर' हारिया पृथिबिनि बयनिख्रुइबो जौसिन हारिनि गेजेरावनो मोनसे हारि। जिसु ख्रीष्टआ जोनोम जानायनि 5000 बोसोरनि सिगांनिफ्रायनो जोंनि दिनैनि बे हालाम जाय हालामखौ मोनसे समाव जोङो प्रागज्यतिसपुर मोनसे समाव कामरुप आरो दिनैनि आसाम आरो आसामनिनो मोनसे पार्ट दिनैनि बे बर'लेण्डखौ जों मिथिनो हायो। बेवहाय पृथिबिनि गोबां खना खनला हादोरनि मानसिफोरा बर'फोरनिफ्राय ज्योतिषी बिद्या लानो फैयोमोन आरो बर'फोरनि ज्योतिषी बिद्या खानाया ओरैबायदि सोमोनांथावमोन जे बियो मुलुग मुंदांखा जानो हादोंमोन। बेफोरबायदि ज्योतिषी बिद्या होनो हानाय मोनसे बर' हारिनि फिसा जानानै दिनैनि दिनाव जोंनि बर' हारिखौ बयनिख्रुइ गाहायसिन थाखोआव लांनायखौ जोङो दुखु मोनदों जे मैया बिथांमोना बिटिसि एकर्ड सान फालिनायजों लोगोसे मानसिफोरखौ इटिकिं खालामनानै भारत बायदि मोनसे गिदिर राष्ट्रनि राष्ट्र प्रधानफोरखौ जेरै दिनैनि प्राइम मिनिस्टार मोनसे समनि प्राइम मिनिस्टार अटल बिहारी आरो पृथिबिनि
बयनिख्रुइबो माने गोजौसिन थाखोनि मेलेमजिबि सासे साइन्टिस्ट एपिजे आब्दुल कालाम बिथांमोन बायदिखौ हिजरा होननानै सोंखारिनाया जोंनि बर' हारिखौ जे मोनसे गाज्रि आखुथायजों बुंफबनाय मैखारि गोसोनि हारि बेफोरबायदिजों रिजायनो थांनायखौ जोङो दुखु मोनदों। आरो दिनै नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बै प्रहलाद ब्रह्म होननाय BPFनि सासे इउथ उइंनि नेहाथारिखौ एरेस्ट खालामनांगौ, आयेननि जि दफायानो गैयाथों माने बे दफाखौ जाबसिनजोबनानै बिथांखौ जेलाव हरनांगौ होननानै जों UPPL दोलोनिफ्राय डिमान्ड खालामनाय जादों। आरो बे सोदोबखौ लानानै बर' हारिखौ बयनिख्रुइ थार्ड क्लास हारि होननानै लाजि फोनांनायनि थाखाय जों बेखौ कन्डेम खालामनाय जादों। थामथियाव मैयानि सानखौ लानानै जोंनि बिमा सुरुफ मुस्रिमा प्रमिला रानी ब्रह्म बिथांजोआ दिनैनि जोंनि BTC बा BTRनि दैदेनगिरि एबा खुंगिरि मानव गेदेर प्रमद बर' बिथांखौ मुंख्लं खाम्फानि खाथियावहाय थांनो समाया होननाय बुंनाय रावा मिनिथावना मोनसे राव। प्रमिला रानी बिथांजोआ सोर? रावहाबो मोनथाय गैया बर' हारिनि थाखाय मुंख्लं जानाय बै मुंख्लंफोर जाय मुंख्लंफोरा दिनै जोंनि बर'नि जा बिथाखो बे बिथाखोखौ दिनैनि बे बेलासिम लाबोनानै होफैदों। बेफोरबायदि मुंख्लं जानाय सुबुंफोरनि बेरेखायै जों बिथांमोनखौ सिबिनो थांनायाव बाहागो लानो मोना होननानै बुंनो हानाय? बयहाबो मोनथाय दङ, साफ्रोमबो बर' फिसाहानो बेवहाय मोनथाय दङ आरो बयहाबो बेवहाय गोहोम अरिहना दङ बर' मुभमेन्टजों सोमोन्दो थानानै। नंखायनो आं दिनै नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बैफोरबायदि निहाथ रावखौ बाहायनानै सासे दैदेनगिरिखौ मुंख्लं खाम्फायाव बाहागो लानो मोना होननानै बुंनाय रावखौ उइथड्र खालामनांगौ होननानै आं नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों प्रमिला रानी ब्रह्म बिथांजोखौ फोरमायथि हरनाय जाबाय। ब्रैथियाव दिनै हाग्रामा महिलारिया जेब्ला मा होनो बोरमाया बिराद उखैहाबबा थास' बिलाइ सिन्थाय सिन्थाय जाया होनबा? जोगोनार बिलाइयानो हम थास' बिलाइयानो हम जिखुनु जायो आरो जाहाथा बखिलाबायबाय थायो, जायखौ आसामिसाव होनो लाव पात कसुपात, लाव पात कसुपात, लाव पात कसुपात। बिथाङा उखैहाबनाय सासे सुबुं, माने जायै जाब्रेनानै जेब्ला मोनजायाखिसै दिक्खार जानानै बिथाङा जेरै लाव पात कसुपात जानानै खुगाखौ बाहायनानै बुंलाबायदों, बेफोरबायदि मैया बुंनाय रावखौ जोङो मोननो हादों। मानोना बिथाङा ओरैबायदि बुंदों, BTR एकर्डनि गेजेरजों BTR एकर्डखारिफोरा बर' हारिखौ ध्वंसनि लामायाव लांबाय एबा फोजोबस्रांनायनि लामायाव लांबाय। जोङो कुइसन खालामदों, बबे बिथिंजों नोंथाङा फोजोबस्रांनायनि लामाखौ नुनो मोनखो? जेब्ला बर'फ्रा सेपारेट डाइरेक्टरेटखौ लानानै बर' साहित्य सभा, जाय बर' साहित्य सभाखौ जोङो बर' हारिनि सिनस्रि आफाद होननानै बुङो, बिथांमोननि दैदेननायाव सेपारेट डाइरेक्टरेटखौ नांगौ होननानै हांगामा खालामबाय थादोंमोन, स्ट्राइक खालामनो गोनां जादोंमोन। बे समाव जोंनि आसाम हालामनि मोनफ्रोमबो ट्राइबेल माहारिफोरखौ लानानैब्लाबो जोङो सेपारेट डाइरेक्टरेटखौ खालामनोसै होननानै जोङो सुंग्रिखांदोंमोन। बे समाव स्वयं BPFनिनो दैदेनगिरिफोरा इभेन हाग्रामा गावनो जोंनोलाय आरो मानो सेपारेट डाइरेक्टरेट नांबावगौब्रा, सेपारेट स्टेटबो जोंनो नांला, जोंहा जाजोबखाबाय होननानै बुंदोंमोन। आरो दिनै बेफोरबायदि सेपारेट डाइरेक्टरेट मोननानै बर'आ बर' बिजोंजों फरायनाय फरायसा फरायसुलिफोरनि जा जेंना, बेखौ जोङो दिनै फोजोबनो हानायनि लामायाव फैबाय। बेफोरबायदि लाबोसेयावबो बर'नि राव हारिमु थुनलाइखौ बोखांनो नागिरसेयावबो बिथाङा बबे रावजों बर' BTR सुक्तिनि गेजेरजों बर' हारिखौ फोजोबनायनि बाथ्राखौ बुंनो नागिरखो? बेल' नङा, जुदिও जोङो 60 जौथायावहाय मा होनो 1960नि उनावहाय जोङो जेब्ला बर' रावखौ बर' बिजोंजों फरायनो मोनदों, बे समनिफ्रायनो जोङो मा खालामदों? बुंनो थाङोब्ला माने
जोंनि रमान स्क्रिप्टनि आन्दोलन बायदिसिना आन्दोलन 1970sनि बेफोरखौ जोङो नायहरनो हायो जे जोंनो मोनसे बर'आ जेरावहाय 7,000 बोसोर रायजो खुंनाय मोनसे हारि बर'नि रावखौबो आसाम सरकारनि मोनसे एसोसिएट लेंगुवेज राव हिसाबै बा एसोसिएट लेंगुवेज हिसाबै बाहायनांगौ होननानै डिमान्ड खालामबोनानै हांखुर जानाय मोनसे हारि जाय हारिखौ जोंनि बिटिआर सुक्तिनि गेजेरजों एसोसिएट लेंगुवेज हिसाबै मोननो हानाय मोनसे बर' रावखौ आसामिसफ्रा गनायनानै लाबाय। आसामिसफ्रा बर'आबो जे मोनसे आंगो आसामनि मोनसे राव होननानै गनायनानै लाबाय। बेफोरबायदि मोननानै बर' हारिखौ जाय ग्लबेल केरेक्टारनि गेजेरजों पृथिबिया मोनसे फिसा हारिखौ गिदिर हारिया मन'नो नागिरनाय बायदि जोंनि बर' हारिखौ मन'जाहां मुगानिफ्राय बुब्लिनिफ्राय जों बासायनो हादों। बे बासायनो हानाय बे माखासे जोंनि दफाफोरखौ नुनानैबो हाग्रामा बिथाङा माबे जुक्तिजों बिटिआर सुक्तिया बर' हारिखौ फोजोबनो नागिरदों होननानै बुंनो नागिरखो। बिएसि एकर्ड 20 फेब्रुवारि 1993, बिटिसि एकर्ड 10 फेब्रुवारि 2003 मायथाइ बे मोननै एकर्डनि गेजेरजों नंगौ गावनि थामोनथानि सिन्था खालामनानै बा थामोनथानि बाथ्राखौ लानानै दखरसे हालामाव जोंनि बर'फ्रा सान्थि रायजो जानो थाखाय मोनसे मिजिं सृष्टि खालामदों बा दाफुंनो हादों। किन्तु बिटिसिनि बायजोआव थानाय माखासे बर'फोर जाय बर'फ्रा हांखुर जादों गावनि जिउ खांनायनि थाखाय माखासे मानसिफोरा बे समाव बर'फोरखौ कालचारेलि गाख्रेबदों, इक'नमिकेलि सोबख'दों आरो ससियेलि नासयदों। बेफोरनिफ्राय रैखाथि मोननो थाखाय हांखुर जाबाय बायनाय टाइमाव दिनै बिटिआर सुक्तिनि गेजेरजों बिथांमोन थाबोनाय आसामनि गुबुन खना खनला हालामाव थानाय बिटिआरनि बायजोनि मानसिफोरखौ दिनै मोनसे हां होनो हादों। जाय हांखौ लानानै दिनै थाजिमै रायजो जानायनि मोनसे बुब्लि सृष्टि खालामनो हादों। बेखौ नुनानैबो हाग्रामा महिलारि नोंथाङा बोरै बुंनो हाखो बिटिआर एकर्डनि गेजेरजों दिनै बर' हारिखौ प्रमद बर' बिथाङा फोजोबनो नागिरदों होननानै। बेफोरनि अनगायैबो जोंनाव गोबां इमप्लिमेन्ट जाबावदों जाय इमप्लिमेन्टखौ जोङो फिसाखाय जों बुङाखै। बिथाङा एनडिपिखौ नंगौ बिथाङा मोनसे बाथ्राखौ बुंदों माने एनडिपिनि सशस्त्र संगठना जोब्बाय होननानै। सशस्त्र संगठनखौ जोब्बाय होननानै बिथाङा गावखौ बाख्नायनो नागिरनानै जानाय नङा। सशस्त्र संगठनखौ आर्म स्ट्रागलखौ बिथाङा लाखिनोसो नागिरदोंमोन। आर्म स्ट्रागल थायोब्ला बेखौ डमिनेट खालामनायनि मुङाव बिथाङा जे राजत्व खालामनो हागोन बे थांखिजों बै समाव जोंखौ सुक्ति खालामनो होनो नागिराखैमोन। आरो बिनि अनगाबो दिनै जोङो मा नुनो मोनदों बिटिआर सुक्तिनि गेजेरजों सरकार दानायनि उनाव गाव थानो हायै माने सहायनो हायै बेफोरखौ दबथायनो हायैनि जाहोनाव बै प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जाय मानव गेदेर बिथाङा दिनै सान्तिनि मोनसे हालाम गायसननो नागिरदों बेखौ सहायनो हायैनि मोननै सशस्त्र संगठनखौ बिथाङा दाबावदोंमोन। नाथाय इसोरा जोंजों दङ, रोजा रोजा मुंख्लंफोरा जोंजों दङ। आयदाखि गरायाव गाखोनानै दिनै जोंखौ दैदेनहरदों बर' हारिखौ। नंखाय लामाजों बर'फ्रा आरो दा दैदेनलांबावथोंसै। हाग्रामानि बायदि बर' हारिखौ फोजोबनो दा नागिरबावथोंसै होननानै जोंखौ आशीर्बाद हरनायनि थाखाय बै मोननै सशस्त्र संगठनखौ दिनै जोङो सावरायनायनि गेजेरजों मेइन स्ट्रिमाव लाबोफिननो हादों। बेखौथ' हाग्रामाया सहायनो हायाखै आरो बेखौ सहायनो हायैनि जाहोनावनो बा जाफुंहोनो हायैनि जाहोनावनो दिनै मोनसे आफाद जोनोम होदों। जाय आफादनि गेजेरजों बिथाङा बर'लेण्ड मुभमेन्टखौ जागायफिननायनि मोनसे मिजिं सोरजिदों। नोंथाङानोथ' बर'लेण्ड मुभमेन्टखौ बुख्रुबग्रामोन, नोंथाङानोथ' बर'लेण्ड नाङा होननानै बुंग्रामोन, नोंथाङानोथ' सेपारेट डाइरेक्टरेट नाङा होननानै बुंदोंमोन। बर'लेण्ड मोनखाबाय जोंनो एसोसिएट अफिसियेल लेंगुवेज नाङा होननानै बुंदोंमोन। दिनै मानिथो बर'लेण्ड मुभमेन्ट खालामनो थाखाय नोंथाङा मोनसे गोदान आफाद दाबावदों। नोंथांनि जा थांखि बेखौ जों मिथिखाबाय। ओंखायनो नोंथाङा जाहा थाहा सोरखौबा बदनाम खालामालासिनो सोरखौबा बखियालासिनो नोंथाङा बर' हारिनि गेजेराव निमाहासो बिनांगौ। दिनैनिफ्राय आं बेफोरबायदि मिस्टेक मावना होननानै। बाखि नोंथांमोननिफ्राय माबाफोर सोंनो गोनां दंब्ला सोंनो हागोन।